हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो नोंथांमोना मोनथिगोन दि दिनैनि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। फैदो लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअनि सायाव। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बैसागु बोथोरनि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों मिजिं सोरां, बेनिफ्राय करिश्मा। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों नील सना आरो बानुमुति। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होबाय। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों के ब्रह्म। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेल पुष्पा क्रिएशन इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायहैदो आरो नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि भिडिअखौ मोजां मोनो, भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना मोननो थाखाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलाङा, बेखायनो नोंथांमोना गोदान भिडिअखौ नोंथांमोना बबे चेनेलाव होदों नोंथांमोना मोनथिया। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि गोदान भिडिअआ बेखिनियानोसै। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै होदो नोंथांनि लोगोफोरा मोनथिनो थाखाय।